बारफायदो लोगोफोर बारफायदो न'फोरा खाफ्राजोबदो न'आव लावरायलांदो न' थानो थाखाय। हेलो भिउअर्स को गासैखौबो यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायनाय थाबाय। स' बे मोनाबिलिनि समाव बे समायना भिउखौ नोंथांमोननो देखायनाय जादों। जा बारखा लोगोफोर माने मा होनगोन आरो गारियाव थानाय बायदिसो मोनगोन, बाइक सालायनाय बायदिसो मोनगोन आरो माने बारनि आवाजानो माने बारनि आवाजानो मा बुब्राबलायनाय बायदि खोनायो। नैबे दिनैनि भिडिअ बेनो माने मोनाबिलि सम मोसौ नागिरनायनि सम, ओंखायनो मोसौ नागिरनो होननानै ओंखारबोदों लोगोफोर फोथाराव। मोसौआबो बबेजा थायोथाय गोजानसो मोनाबिलि समबासो मोसौआ माने बहुद गोजानाव थायो। ओंखायनो आं समायना बारजों आरो समायना भिउखौ नोंथांमोननो देखायनाय जाबाय। मोसौ नागिरनायनि सुबिदायावनो नोंथांमोननो भिडिअखौ आङो लाबोनाय जाबाय। बारा ओरैबायदि सिउ-सिउखा माने एकदम गोसोखौ मोजां नांलायलायो आरो माने बे मोनाबिलिनि भिउजों आरो एकदम मा होनगोन बेखौ फोथार गेजेराव फैबाथाय माने ओरैबायदि गोसोखौ सान्थि मोनलायलायो आरोखि एकदम सिउ-सिउनो। नोंथांमोनाबो मिथिगोन बा भिडिअखौ नायबा माने माबायदि आवाज होदों बारानो माबा मोनसे गारिनि आवाज बायदि खोनालायो। स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। मोनाबिलि समनि समायना भिउसफोरा माबायदि नुदों, लांदां फोथारफोराव माबायदि नुदों नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। स' समायना हाजो दङ जोंनि सेरथिं, नै समायना हाजोआबो दा माने मानसिनो थोआ जाबाय, गोबां मानसि बांबाय आरोखि प्रिथिबियाव। स' बै हाजो नुहुरनायफोरावबो माने मानसियानो थोआ जाबाय। गथै बे नुहुरनाय हाजोआव माने मानसि गोजा, माने मानसिया लाजोब्बाय आरोखि हाजोखौबो। स' नायलांदो नोंथांमोना। मोनाबिलि समाव आङो बे मोसौ नागिरनाय समाव बे भिडिअखौ दान्दिसे लानाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय। स' बे लांदां फोथाराव जोंनि ट्राइबेल बर' मानसि नालाय फोथारखौ ओरैनो लांदां दोनसोगारो, जेबो जाया, जेबो मावनो रोङा, माने मा होनगोन आरो माइनि दिनावल' माइ गायबाय, बेनिफ्राय आरो जेबो गैला, मोनबो गैला फोथारा खालि। खिन्थु गोबां मानसिफोर दङ खेथियगफोरा, खेथि होनबाथाय माने माइनि अनगायैबो गोबां मैगं थाइगं बायदिसिना गायनानै माने गोबां रां खामायनायखौ नुयो। नाथाय जों बर' हारिया मोनसेल' जोंना माइनि सायावल' भरसा, माइल' गायबाय, ओमफ्राय बे फोथार हाया बोसोरसेनि थाखाय ओरैनो थालायबाय। गोबां जों खेथियगाबो बायदि रोखोमनि मैगं थाइगं एबा बायदिसिना मावब्ला माने जौगानायखौ नुगोन आरोखि। स' जोङो फोथारफोरखौ ओरैनो लांदाङै ओरैनो दोनो आरो। स' जोङो माबाफोर साननानै जुदि मावोब्ला ओरैथिंबो मोसौ नागिरनायखौ नुदों लोगोफोर। स' नायलांदो बे हाजोआव दा हासिबनि मेला, माने गोबां हासिबनि थाखाय माने बे हाजोआ माने गुथै हाया दखल जाजोब्बाय आरोखि, लांदां जाजोब्बाय। गासैबो माने बिगोमा दंजोबो आरो मालिक दङ आरो जेरावबो। माने नोङो जि जायगाखौ हाजोआव नोङो थांनानै बेयाव बारियाव हाबफ्लांहैब्ला नोङो बबे जायगायाव नोङो हाबफ्लांहैब्ला बेखौ नोङो रावनिबो नङा दा सान आरोखि। बेयाव माने मालिक थाखागोन आरोखि, नोङो बेखौ खुसियै नोङो बाहायनो हानाय नङा आरोखि। बे हाजोआवबो सब मालिक दंजोबो। जों हाजोनिख्रुइ बे प्लेन हायाव, फोथार हायाव गावबागाव हा मालिक दङ। बेबायदिनो माने बै हाजो नुहुरनायाबो मालिक दं, गोबां मालिकफोरा बेयाव दङ आरो। नोंथांमोना नायलांदो, माने बैजा मोनसे गामि, दरसे गामि, आरो नैजा आंनि गामि, बे गामिनि गेजेरावहाय दङ फोथाराव समायना भिउस, मोनाबिलिनि भिउ बिराद समायना जायो आरो दाबायदिनि भिउआ आरोना लोगोफोर।
स' नायलांदो नै आं ओरै थाबा माने ओरै सिदा जाबा माने ओरै सानजा जायो आरो माने ओमफ्राय बै हाजो नुहुरनाया सानजा ओमफ्राय बिदि ओरै गिदिंनानै ओरै फैबा माने सोनाब जाबाय आरोखि साना ओरै हाबलांगोन आरोखि सोनाब जाबाय स' आङो गामि दरनैनि गेजेराव दङ फोथार गेजेराव स' समायना भिउखौ नोंथांमोननो देखायनाय जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो बिदि समायना भिउ माने आरो बार खोलो खोलो लोगोफोर माने बारनि सिजन फैबाय नालाय बारथ' एसे गोराबो नङा माने बारा जास्ट माने मोनाबिलिनि भिउदों समायना एकदम मोजां जादों आरो मा होनगोन बेखौ बार खोलो खोलो फोथार गेजेराव माने एकदम गोसोखौ माने फ्रि सान्ति मोनलायलायदों आरोखि लोगोफोर स' गोबां जायगायाव जोंनि डाउनथिं ओरै रङिया गुवाहाटि एबा उदालगुरिथिं गोबां बार गिदिर फैनायखौ जों नुदों नाथाय जोंनि कार्बि आंलंआव दासान्नैसो बार गिदिर फैथ'वाखै एसे फैदों अबावबा बिदि एथ'ग्राब न' सिमफायलायनाय फैयाखै आरो फैगोन जोंनावबो माने बोसोराव फैखायो नालाय बेबो मोनसे गावनि दिन बार फैनायनि दिनाबो गावनि दिनखौ लानानै फैखायो आरोखि फैखागोन बियो जोङो नुहैयाखैब्लाबो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों मबाइल खुलिनानै जों नुदों गोबां न' बां उरायनायखौ दंफां लाइफां बायनायफोरखौ जों नुदों दा बारनि सिजोनाथ' आरो बेनो दा 2 मास मार्चनि लास्ट आरो एप्रिलनि दान मोनसेया माने गुथै बारनि सिजन होनबाबो जायो आरो ओमफ्राय मे मासावबो एसे फैयो फुरा नङालासिनो 15-20 तारिखसिम फैयो आरो बेयाव जोङो साबधान जानांगौ आरो न' बांफोरखौ खाफ्राजोबनांगौ नङाबाथाय बारा लांखारबाथाय माने गुथै गाज्रि खालामोना माने मा होनगोन बेखौ थिं बांफोरखौबो सिफ्लेजोबनाय जायोना ओंखायनो गोदान नांगौ जायो स' बेनिखायनो माने बे समाव एसे सांग्रां जानायफोरा मोजां आरो सांग्रां जाना थाखानाया मोजां बार फैयैनि आवगायावनो माने न'फोरखौ खाफ्राजोबब्ला माने बाराबो बारा हाबथ'वा जायो आरोखि माने बिदिनो नोङो जुदिहाय बार फैया होननानै थाबाय थायोब्ला खानायफोरा नरम जायो जे खानायफोरा गुरै जायो जे बे गुरै जानायजों माने बारा लांनो बोलो मोनो ओंखायनो नोंथांमोनखौ मिथिहोदों जे बार फैनायनि सिजन दिन फैबाय न' बांफोरखौ मोजाङै खाख्रबदो गोबां आरसिसिफोरनिखौथ' गिनो गोनां नङा आरसिसि थानायफोरनि थाखायबो नंखाया बुंनाया जाय जोङो औवाजों खाना थानाय बेफोरनि थाखायसो नोंथांमोनखौ जनायहरनाय थाबाय बारनि सिजोनाव न' बांफोरखौ थिग थाक खाफ्रानो थाखाय जनायहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ दा दिनैनि भिडिअखौ आङो बे मोनाबिलिनि भिउखौ मोजाङै नोंथांमोननो दिन्थिनो हायाखैब्लाबो बे नुनायखौनो देखायबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि जे ब्लग चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन होननानै नोंथांमोननियाव खुलुमहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय स' थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल